जोंनि दलनि साफ्रोमबो जिखिनि दैदेनगिरि बिबानगिरि मावथिफोर दङ जिखिनि दा फोसावदिंनाय हाबाफारियाव खस्थ' खालामबाय थादों परिश्रम खालामदों बिथांमोनखौ आं धन्यबाद बावदों। उदालगुरि विधानसभा समष्टिया UPPL दोलोनिफ्राय जिखिनि जोंनि टारगेट बे टारगेट मथे जोङो हाबा मावगासिनो दङ आरो प्राय 99,000 भट मोननांगौनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों आरो 100% उदालगुरि विधानसभा समष्टिखौ जोङो देरहानाया रोखा। दा बेखायनो गोबां जोंहा माखासे एजेन्डाफोर थाबाय। बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुंनांगौ। विधानसभायाव थांनानै टेबोल सौनानै जोंनि अधिकारखौ जोंहा मोननांगौनि खोथा थाबाय। सिमा बारायनांगौ गामि थिसननांगौनि खोथा थाबाय। स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि खोथा थाबाय आरो जोंनि बारग' NDB बिथांमोनखौ जिखिनि बिथांमोननि केस आरो जिखिनि आद्रा थानाय जेंनाफोर दङ बेखौ सुस्रांनांगौनि खोथा थाबाय। बे मोनसे बिथिंखौ लानानै जोङो हाबा मावगोन। नैथियाव जोङो रायजो राजानिसिम मोनसे कमिटमेन्ट लानानै थांदों। 8टा गेरान्टि 36टा माने कमिटमेन्ट। बे बेलायाव जिहेतु इयुथ आरो यां जेनेरेशननि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै उदालगुरि विधानसभा समष्टिनि सिङाव आरो उदालगुरि जिल्लायाव फैबाय थानाय समाव उदालगुरि मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गायसननाया जोंनि 1 नम्बर थांखि आरो बे खोथाखौ लानानै थांनाय समाव गिबि मन्थ्रिजोंबो रायलायनाय जादोंमोन। जि सरकारानो फैया मानो जोङो उदालगुरियाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल जों गायसनगोन। गुबुन मोनसेया जाहैबाय जे उदालगुरि कलेजखौ उदालगुरि इउनिभार्सिटि जों आपग्रेडेसन खालामगोन। जुदि क'क्राझार कलेजआ इउनिभार्सिटि जायो, कटन कलेजआ जुदि इउनिभार्सिटि जायो, उदालगुरि कलेजआबो इउनिभार्सिटि जागोन। नलखामरायाव बानायबाय थानाय इन्जिनियारिं कलेजखौ पुर्नांग पर्याय खालामनांगौ आरो बेखौ बेखेवनांगौ। आम्बागावआव नार्सिं कलेज, हरिसिंगायाव पलिटेकनिक, लोगोसेनो जोंहा NIT गायसननाय, ट्राइबेल इउनिभार्सिटिनि केम्पास गायसननाय बे खामानिफोरखौ जोंनि पार्टिनिफ्राय बिजाथिया देरहानायनि उनाव विधानसभायाव थांनानै आसाम सरकारजों सावरायनानै मोनफ्रोमबो दिगखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावगोन। गोबां जायगायाव जों केम्पेइनाव थांदों आरो केम्पेइनाव थांनायनि समाव रायजो राजाया जोंखौ बुंदों जे अरुनदयखौ दाननानै होदों। गोरिब गुन्द्रानि जोंनि आइ आफानि अरुनदयखौ अन्याय भाबै दाननाया बे बिराद मोनसे गाज्रि खामानि, बे मोजां खामानि जायाखै। दा बेखायनो अरुनदय जायनिखौ दानदों गोदान सरकारा बे अरुनदयखौ होफिननो थाखाय 100% जों खामानि मावगोन। जायफोरा अरुनदयाव हाबाखै बिथांमोनखौ जों गोदानै लिस्ट खालामनाय जागोन आरो अरुनदय आसाम सरकारनिफ्राय बिनानै लाबोनाया MLA जानायनि उनाव बे आंनि दायित्व, आंनि कर्तब्य नोंथांमोना बिश्वास लाखि, खारन बे आसाम सरकारनिसो स्किम, बे BTCनि स्किम नङा। महिला उद्यमिता स्किमा आसाम सरकारनि स्किम। IY न' रेशन कार्ड, बृद्ध पेन्सन, बिधवा पेन्सन गासिबो स्टेटनि स्किम आरो मोनफ्रोमबो गामियाव न'खर न'खर स्किम आरो गामि गामि जौगानाय बे मोनसे अभियानखौ लानानै जोङो हाबा मावदों आरो बेखायनो आइ आफानि जिखिनि मोननो गोनां जिखिनि अधिकार दङ अरुनदय सेल्फ हेल्प ग्रुपनि बे गासैखौबो होनायनि थाखाय जोङो हाबा मावगोन। गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे आबादारिफोरनि थाखाय धनस्रि इरिगेसन प्रजेक्ट जे भैरबकुन्द दङ, केनेल 1 केनेल 2 थांनाय बोसोराव केनेला बायनानै आबादारिफ्रा हाहाकार जादों आरो जों ज' लोगो नांनानै माथावरिखौ खोदों आरो दिनै बिथांमोना दै मोनगासिनो दङ। 12 मास 12टा खेथि बा आबाद बे मोनसे थांखिजों जोंहा हाबा मावनो थाखाय एजेन्डा लादों। प्रत्येक जोंनि जिखिनि धोरोमारि फसंथान दङ बे बाथौ थानसालि, ब्रह्म मन्दिर, जोंनि गिर्जा, मस्जिद, नामघर जिखिनि धोरोमारि फसंथानफोर दङ बेखौ बानायनाया जोंनि दायित्व आरो बेखायनो जिखिनि आलारि सोरांजों प्रमद बर'नि सरकारनि समाव जोंनि सरकारनि समाव बानायबाय
आरो माखासे आसनि आसाम दर्शननि गेजेरजों बानायबाय आद्रा थानायखौ जोङो बानायनायनि थाखाय जोङो दायित्व बिबानखौ जों लागोन बेखिनिखौ खोथाखौ बुंबाय जोंनि यां जेनेरेशननि युथनि साख्रि बाख्रि बिथांमोननि थांना थानाय लाइभलिहुड जायफोरा कम्पिटिटिभ एग्जामाव थांगोन साख्रि बाख्रि नागिरगोन बिनि थाखाय लामा बेखेवगोन स्टुडेन्टनो स्कलारशिप होनायनि खामानि मावगोन आरो जायफोरा साख्रि मावनो बैसो गैलिया बिथांमोननि थाखाय UPPL दोलो आरो MLA देरहानायनि उनाव आंनि इनिसियेटिभा जागोन इन्डास्ट्रियाव फार्मिंआव एन्टारप्रिनियरशिपआव बिभिन्न दिखाव बिथांमोननो खामानि बिथांमोननो लामा दिहुनना होनाया जोंनि दायित्व जागोन